बाय आं दा आबादारिफोरनो मोनसे मेसेज आरो आबादनि सोमोन्दै मोनसे मेसेज होनो थाखाय आं सासे इएम हिसाबै आबादारिफोरनो मोनसे मेसेज होनो थाखाय आं आबादारि नखराव फैदों आरो आबादारिनि मुङा जाबाय रामेश्वर बर' बिथाङा एक्स आर्मी आरो बिथाङा थाइजौ आबाद मावदों आरो थाइजौ आबादखौ मावदों आरो जिबिएम होननाय माने ग्राम्य बिकास मन्च बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों आरो सापर्ट खालामदों नाबार्डा बेनिखायनो नाबार्ड आरो जिबिएम नि सोद्रोमाफोरखौ आङो साबायखर बावदों मानो होनबा जोंनि बिटिसि आरो आसामाव गोबाङानो बुंनो सानो थाइजौ मावब्लाबो जोंनि आसामाव आरो बिटिआरआव थाइजौआ गोखै जायो होननानै गोबां सुबुङानो बुंनो सानो आं बुंनो सानो थाइजौ गोखै आरो गोदै जानाया बे जातनि सायाव सोनारो आरो बेखौ प्रमान मोनसे दिनै मोनगोन जोंनि बिटिआरनि एबा बिटिसिनि रायजो राजा बा आबादारि बिथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो बेयाव नाबार्डा सापर्ट खालामदों आरो बेयाव जिबिएमआ बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों दा बेवहाय एबार आंनि समस्ति सुक्लाय सेरफाङाव बे कालसिनि होनाय जायगायाव बेयाव 10 टनसो एबार थाइजौ प्रडाक्शन जागोन दा नैबे दंफाङा जाबाय एबा 3 बोसोरनि दंफां बे जाबाय अम्ब्रुपुलि थाइजौ नों नायना होनाय ओरैबायदि थायदों दा बे दंफाङाव 70टा 80टासो दा फिथाइया दङ दा आङो बेखायनो दिनै आबादारिफोरनिसिम मोनसे होनो नागिरदों जे नैबे 3 बोसोरनि थाइजौ 3 बोसोरनि दंफां बे थाइजौआ फिथाइया बारा जाहाय फिथाइया थायदों दा बारा फिथाइनि थाखाय दा दिनैहाय थाइजौआ जेसेबां गिदिर जानांगौमोन फिथाइया दा नै अम्ब्रुपुलि थाइजौआ दिनै बेसेबां गिदिर जानांगौमोन बेसिम बे गिदिर जानो हायै कारना जाबाय माने बे 3 बोसोर बिनि बयगा खम बेनिखायनो बैज्ञानिक पद्धतियाव आबाद मावनो थाङोब्ला 3 बोसोरनि उनाव माने बिबारखौ लाखिनांगौ फिथाइखौ लाखिनांगौ दा बेयाव आबादारिया दिनैहाय बिराद माने आसा माने 2 बोसोरावनो बिबार बारो बोसोरसेयावनो बिबार बारो आरो 3 बोसोराव माने फिथाइखौ लाखिनो होननानै बिथां माने राजीब बर' बिथाङा रामेश्वर बर' बिथाङा माने 3 बोसोराव बिथाङा बिबारखौ लाखिदोंमोन आरो फिथाइया बिराद थायदों आरो दिनै बे फिथाइया फिसा जानायनि कारनानो जाबाय बे बैसोआ एसे खम आरो बेनिखायनो 3 बोसोरनि उनाव बे फिथाइखौ दंफांखौ लाखियोमोनब्ला बिबारखौ जुदि लाखियामोनब्ला 3 बोसोरसिम जाहाथे बे दंफाङा गिदिर जागौमोन आरो बे मिसुद जागौमोन बिनि उनाव फिथाइया जे अम्ब्रुपुलि थाइजौआ बेसेबां गिदिर जानांगौमोन बेखिनि गिदिर फिथाइया जागौमोन आं आबादारिफोरनो फोरमायनो सानदों नैबेबो अम्ब्रुपुलि थाइजौ बेयावबो गोबां फिथाइ दं बेनिखायनो फिथाइनि साइजआ एसे फिसा खिन्थु बे थाइजौआ फिसाबाबो बिनि टेस्टआ बिनि जानानै मा टेस्ट मोननांगौ अम्ब्रुपुलि थाइजौखौ बोरै गोथाव मोननांगौ बेखिनिखौनो मोनगोन खिन्थु जा फिथाइया एसे फिसा आङो मोनसे थाइजौ दंफां आरो आबादारि लोगोफोरनो आङो खोन्थानो सानदों नैबेबो माने थाइजौआ जाबाय अम्ब्रुपुलि थाइजौ बे अम्ब्रुपुलि थाइजौबाबो बे नों नायनो हागौ सोरबा साननो हागौ जे रनेना इएमआ माथो थाइजौखौ माने बेसे गिदिर खोन्थादों बे थाइजौआ बेलेग जात नङा होननानै बे बेलेग जात नङा बे अम्ब्रुपुलि थाइजौआनो खिन्थु बे गिदिर जानायनि खारनानो जाहैबाय बे माने थाइजौआ माने फिथाइया बाहाय खम दङ नों नायनो हागोन थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6टा बाहाय माने 10टा फिथाइल' दङ बेनिखायनो बे माने बे फिथाइया गिदिर जादों माने खम फिथाइनि थाखाय आं दहाय देखायनाया जाबाय फिथाइया बारा बेनिखायनो बे बोसोरा खम जानायनि थाखाय दंफांनि बैसोआ खम जानायखाय बे फिथाइनि बे आदारखौ होनो हायाखै बेनिखायनो फिथाइनि साइजआ फिसा जादों आरो नैबे खम फिथाइनि थाखाय बे गिदिर जादों बेनो मोनसे कारन खिन्थु बिधाना एखे आरो नैबेखौ नायनो हागोन आबादारि लोगोफ्रा बेबो माने 3 बोसोरनि थाइजौ बेबो अम्ब्रुपुलि थाइजौ साइजआ नों नाय एसे फिसा दासो खिन्थादोंमोन बे थाइजौआ एसे गिदिर जानायनि कारनानो जाहैबाय बे थाइजौ दंफाङा 3 बोसोरनि आरो बे फिथाइया बेनाव खममोन बे दंफाङा खम फिथाइखाय 6टाल' फिथाइमोन बेनिखायनो बे साइजआ गिदिर जादों खिन्थु नैबे जाबाय एसे साइजआ फिसा जादों सार' साइज फिथाइ नायनो हागोन बेनिखायनो बे दंफाङा बैसो खम थाखाय बेनो आदार जेसेबां होनांगौमोन बेखिनिखौ बे दंफाङा बैसोजों माबा रुजुनानै बे माने आदारखौ होनो हायाखै बेनिखायनो बे थाइजौआ एसे फिसा जादों आरो फंबाय नायनो आबादारिफोरखौ आरो मोनसे देखायनो नागिरदों नायनो सार' साइज फिथाइ गासिबो फिथाइ बे माने दंफां थेन्थायानो गोलैलायदों आरो आबादारि लोगोबो नोंथांमोना जेरै थाइजौ आबाद मावबा बेखिनि गोजौआव 3 बोसोराव बेबादि फिथाइ थायो नामा नोंसोरथ' बहुत आबाद मावदों सोरनिबा दंफां फुलि लाबोनाबो गायदों खिन्थु बेबादि थाइजौ थायनायथ' मालाबाबो नुफेराखै मानो जातनि सायाव सोनारो नैबे अम्ब्रुपुलि थाइजौ बेनिखायनो बे जातआ मोजां बोसोरसेयावनो बिबार बारो बोसोरसेयाव बिबार बारबो बेखौ लाखिनो मोना मानो बिबारा बारनाय लोगो दंफाङा थामिना थायो आरो बोसोरनैयाव बिबार बारबाबो बेखौ जोङो खेबस'ना गारदों आरो दिनै जा आर्मी जा एक्स आर्मी बिथाङाबो आबादारि बिथाङाबो माने बोसोरनैसिम बिबारखौ लाखियाखै आरो बे बोसोरथामाव बिबारखौ लाखिदों
दा जोंनि मथे बैग्यानिक पद्धति मथे बोसोरथामसिम जाहाथे बिबारखौ लाखियाबा साबसिन जायो मानो होनबा बोसोरथामनि गेजेराव दंफाङा बिराद गिदिर जायो आरो बिनि जेनेबा दंफांनि जिखिनि मिसुद जानांगौमोन बेखिनि मिसुद जायो बेनिखायनो फिथाइया थाइफ्रोमबो फिथाइया जेने अम्रुपुलि थाइजौआ बेसेबां गिदिर जानांगौ साइजआ बेखिनि जागौमोन किन्तु जेबो नङा मोनसे आबादारिफोरखौ बहुत माने सोलोंनांगौ दङ बेनो आरो गोबां माने सोरबा एडभाइस होयोब्ला बेखौ लानाया मोजां मानो होनबा जों बे आबादनि गेजेरजों जों मोनसे सिमां दं जाहाथे जोङो आबादनि गेजेरजों फैसा खामायनायनि सिमां दं आरो बेजों जों फिथाइ मोननानै बेजोंनो जोंहा मोनसे आसा दं जे अम्रुपुलि थाइजौ गायनानै बेनिफ्राय आङो प्रडाक्सन मोननानै बेनिफ्राय फैसा खामायनो आरो बिनि गेजेरजों जोंनि बिटिआर आरो आसामनि गासिबो रायजो राजाखौ मोनसे एवारनेस वार्कार्स लाबोनायनि मोनसे सिमां आरो नैबेखौ नाय नैबे मोनसे एखे थाइजौ दासो खोन्थानाय नाय बेखौ नाय भिडिअ बेलेग देखायलाय गासिबो माने इमान फिथाइ सारो साइड फिथाइ 3 बोसोरनि किन्तु नैबे ना एखे बैसोनि दंफां बे एखे बैसोनि दंफांबाबो किन्तु बेयो फिथाइया मानो गिदिर जाखो सोरबा सोंनो हागौ बे प्रश्ननि उत्तरा जाहैबाय जाहाथे बे दंफाङाव फिथाइया खम दङ बेनिखायनो बे बोसोरा खम जानायखाय बे फिथाइयाबो खम जादों बेनिखायनो फिथाइ खमनि थाखाय बे दंफांनि फिथाइनि साइजआ एसे गिदिर सोरबा साननांगौ सोरबा माने फैनानै नायनो हागौ बा अम्रुपुलि जादा नङा बेलेग होननानै बेलेग नङा गासिबो बे अम्रुपुलि जादानो आरो बैसोआ एसे खम जानायखाय फिथाइया बारा थायनायखाय बेनो फिथाइनो आदार होनो हायिनि थाखाय किसुमान दंफाङा फिथाइ बारा जानायखाय आरो दंफांनि फिथाइनि साइजआ एसे फिसा जादों दा बेनिखायनो गासिबो आबादारिफोरखौ मोनसे खावलायनो सानदों जे अम्रुपुलि थाइजौ गायोबा भीमसागर गायोब्ला जिखुनु थाइजौ आबाद गायोबा बोसोरसेयावनो बिबार बारो बे माने उन्नत जादा बिबारखौ दोननाङा आरो बोसोरनैयाव बिबार बारबाबो बे बिबारखौ दोननाङा खेबस'ना गारनांगौ आरो बोसोरथामसिम जेरै मेगन मेसेबनानै बोसोरथामसिम जाहाथे बिबारखौ जाहाथे खेबस'नानै होयो जाहाथे दंफाङा जाहाथे मिसुद जानायसिमहालागै जाहाथे दंफांखौ माने बिबारखौ खेबस'ना होयो बिबारखौ दोना फिथाइ थायहोआ आं बेखौ खावलायदों होनबा जोङो अम्रुपुलि आबाद बा थाइजौ आबाद मावनायनि गेजेरजों जों जि सिमां नुदों बे सिमांखौ जाफुंगोना मोनसे आसा दा बेनिखायनो नैबे आरो मोनसे नायबावनाय बिथाङा बिजौखौ माने हाबाय थादों गासिबो नै जा बिथाङानो आबादारि बिथाङानो आबादखौ मावदों बिराद साबायखर होनांगोन जोंनि बिटिसिनि आरो बिटिसिनि बर' आबादारिफ्रा गासिबो माने जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठी बिदिनो आबादारिफ्रा मानो होनबा जोंनि बिटिआरआव जोंनि बे आसामाव थाइजौआ जाया होननानै गोबां मानसियानो सुबुङानो बुंनो सानो आरो थाइजौ गायब्लाबो जोंनि हायाव माने थाइजौआ गोखै जायो होननानै बुंनो नागिरो दा बेखौ प्रमान माने देखायनो नागिरो जोंहा नै बिथाङानो आबादारि आरो नाबार्डआ माने सापर्ट खालामदों आरो GBM होनना बुङो जाने ग्राम्य बिकास मन्च बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों जा जोंनि बे माने सुक्लाय सेरफांनि ओनसोलाव दा बे आबादारिफ्रा माने थाइजौ आबाद मावदों देग्लाय माने 10 टन माने जागोन होननानै आंनिसिम माने फोरमायदों आरो खालमासिमहालागै माने 10 टन नङा 30 टन 50 टनबो माने मोनसे जागोन मोनसे बिराद मोनसे आसा आं दंफांफोरखौ नायदों किसुमानाव 3 बोसोरसिम लाखियाखै दानि आदाया 3 बोसोर लाखिदों किसुमाना लाखिथ'वाखै दा बैफोरबो गासिबो जे प्रडाक्सन जायोबा नेक्स्ट बोसोर 50 टनबो जानो हागौ आरो बिनिफ्राय बांसिन जागोन आरो 50 बिगा एनजिअ मोनसे मावदों आरो बे 50 बिगा खालमासि बिबारखौ दोनाबा मोजां जायो आंनि मथे बिथांमोना दोननो होनदों आं दंफांनि साइजखौ नुदों इमान सक्ति नङा आरो 3 बोसोरसिम दोनाबा बिथांमोनाबो माने 50 बिगानिफ्राय जे अम्रुपुलि आबाद मावनानै जे माबा मोनसे सिमां नुदों बे सिमाङा जाफुंगोन बेनिखायनो आं आदा जे अम्रुपुलि आबाद मावदों आदाया दा बिराद मोजां जादों जे आबादारिखौ मोनसे मेसेज मोनसे सांग्रां आबादारिफोरखौ जे थांनाय बोसोराव माबा थाइजौखौ लाखिनानै आदाया जादोंमोन नामा जे थाइसे जाना नायदोंमोन नामा बिदि थांनाय बोसोराव आङो फांनै लाखिदोंमोन इयाव फांनैयाव जादों 8 किल' जादों आरो बिनि फिथाइखौ आदाया टेस्ट खालामदों ना खालामाखै आं फोमोननानै जादों बेखौ जादों मारै बिनि टेस्टआ माने बिराद माने मोदोमफ्रु आरो गोदै आरो एम्फौ सेम्फौथ' जानाय गैया गैया एम्फौखौनो गैखाया नाबो गैया बेयाव एम्फौ मासेबो गैया बेखौ फिथाइखौ मोनोबा जानो हागोन माने रावबो एम्फौ गैया दा गोबाङानो आदाया बुंदों थांनाय बाराव बिफां फांनै दोनदोंमोन आरो बिथाङा बुंदों जे बिफां फांनैयाव बे बिथाङा जानानैबो नायदों बिराद मोदोमफ्रु आरो बिराद गोथाव बेखौ आसामनि नङा बांलादेशनिबो सुबुंफ्रा बुंगोन गासिबो आबादारिफ्रा बुंगोन अम्रुपुलि थाइजौआ बहुत गोथाव माने जानो बिराद मोजां गोनां गोदै होननानै बुंगोन दा आदाया बुंबाय आरो रायजो राजा बा आबादारिफ्रा पुरा बिश्वास खालामबाय मोनसे बिश्वास दं आबादारिनि सायाव दा जोंनि आबादारिफ्रा गोबाङानो बुंनो थाङो जे आबादारिफ्रा जे जोंनि माने हायाव थाइजौ जाया दा थाइजौआ जायो जोंनि जायगायाव खिन्थु जातनि सायाव खोथा आरो दिनैहाय जातखौ नुदों आदामोना बा रायजो राजा आरो आबादारिफ्रा बे जातआ अम्रुपुलि आरो गोबां जात दङ आं किसुमान जातखौ आदाया खोन्थागोन दा बेबो गासिबो आबादारिफ्रा गासिबो माने थाइजौआवनो
गासिबो नुगोन नै बाहाय नुगोन बिराद गिदिर नाय बिराद गिदिर दा बे गिदिर जानायनि खारना बेनो जे बे दंफाङाव फिथाइया खम दं दा आदा नंगौना नङा दा बिसास खालामबाय दा सोरबा फैनानै बुंनो हागौ बे माने थाइजौआ बेलेग जात नङा खिन्थु बे दंफाङा 3 बोसोरनि थाखाय फिथाइया खम थायदों बेनिखायनो खम थायनायखाय बेनो खायद होनादों आदार होनादों बेनिखायनो फिथाइया गिदिर बेनिखायनो आं खावलायदों जे 3 बोसोरसोनि उनाव जों फिथाइखौ दोनोबा दिनै बेबादि गिदिर थाइजौ फिथाइ जादों गासिबो फिथाइयानो गिदिर जागोन बेखौ जोङो बैगानिक पद्धति जोङो मोनसे बिश्लेषण खालामनानै दिहुनदों बैगानिकफ्रा जोंनि माने आबादारिफोरनि माने साइन्टिस्टफ्रा आरो नैबे आदानि बे दंफाङा माबा बेयो नैबे स्वर्णमुसुरि आदा बे स्वर्णमुसुरि थाइजौ बिराद साइज बिराद मोजां समायना आरो आदा बुंदो बे थाइजौआ बिराद मोजां जागोन बायदि मोनदां बिराद मोजां इयो जानो मोजां मोदोमफ्रु आरो इयो गोदै दा बिराद गोदै दा बयबो आबादारिफ्रा बेखौ मावोब्ला माने गाव जानानै फाननानैबो फैसा मोननो हागोन नङा होमबा दा आबादारिफोर जोंनि आदानिफ्राय जोङो मिथिनो हाबाय बिथाङा एक्स आर्मि आरो नामानो जाबाय बिथांना रामेश्वर बर' बे कालचिनिनि रामेश्वर बर'नाव दा फैयोब्ला नुनो हागोन आरो बिथाङा ओरै बाहेरावबो मावबावदों नैबे दा एसे फिसा प्लट आरो ओरै खिथुजोंबो गायदों आरो 50 बिगाबो दं आरो बेबादिनो नाबार्डा सापर्ट खालामनाय जोंनि बे जिबिएमआ इमप्लिमेन्ट खालामनाय बेवहाय माने देग्लाय 10 टनसो जागोन आं बिटिआरनि आबादारिफोरखौ आङो खावलायदों सोरबाफोर जुदि हाया गोलैसोना दङब्ला 3 बोसोरनि उनावनो फिथाइ बांगोन देग्लाय गायनायनि मोनसे सम जादों दा माने आगस्ट सेप्तेम्बरसिम थाइजौखौ गायनो हायो बेनिखायनो बेयाव फैनानै जा आदामोनाव फैनानै सोंफैनो हागोन आरो फन नाम्बारखौ आदाया होगोन आबादारिफोरनो जे सोरबाफोर हाया जुदि गोलैसोनानै दङब्ला जे अम्रपलि थाइजौ जे गायनो गोसो दंब्ला बेयाव कालसिङाव फैनानै सोंनानै गायनो हागोन माने आबादारियाबो सोलोंथाइजों लोब्बा दङ दिनै सोलोंथाइखौबो जों जुदि गुरुनिफ्रायसो सोलोंनानै रोंदोंब्ला रावखौबो जोङो जे बिमानिफ्रायसो सोलोंनानै रोंदोंबा मोजां आबाद मावनोबाबो जों सोलोंनानैसो मावनो हागोन मानो होनबा डाइरेक्ट थाइजौखौ गायोब्ला नोङो बिदाना जुदि मोजां नङाबा 3 बोसोरनि उनाव फिथाइया थायगोन आरो बिदाना मोजां नङाबा आबादारिफोरनि साननाया जाफुंनाय नङा बेनिखायनो एसे सिनसियारिटि आबादफोरखौ खावलायो आबादारिफोरखौ जाय आबादारिफ्रा आबाद मावनानै फिथाइ मोननो हादों बिथांमोना मिथिगौ बिथांमोननिफ्राय सोंनानै जाहाथे मावो जाहाथे जोंनि आबादारिफ्रा सिमाङाव जि दंमोन बेखौ जाहाथे जाफुंनाय नायनो हागोन गासिबो दंफाङाव गासिबो फिथाइ दङ गासिबो फिथाइ नुगोन गासिबो बे दंफाङाव नाय भिडिअखौ ओरै लां गासिबो दंफांजों लां फिथाइफोरखौ देखाय आबादारिफोरनो गोबां आबादारिफोरनो फिथाइखौ लां ओरै फैदो गासिबो ओरै फै बे गासिबो दंफां फिथाइ दं नै गासिबो दंफां दं आरो ओरैहाय खिथुजों दंफां दंबावो बे माने बिथाङा बे फिथाइखौ लाखियाखै आरो बे 2 बोसोरसो जाबाय खोमा बे नङा होमबा 2 बोसोर जाबाय नैबे 3 बोसोरनि नैबे 2 बोसोरनि दा बेबादिनो बिथाङा बिराद मोजां मोनसे आबाद मावदों बेनिखायनो आङो रामेश्वर बर' बिथांखौ एक्स आर्मि बिथाङा जोंनि माने देशनि थाखाय माने दिनैहाय माने नांनानै बिथाङा दिनै एक्स जानानै फैबाय एक्स आर्मि आरो एक्स आर्मि जानानैबो बिथाङा जनानै थायाखै आरो बिथाङा माने आबादारिखौ मोनसे उत्साह होनो थाखाय गाव थाइसेनि फैसा मोननायनि थाखाय आबादारिखौ मोनसे आबादनि सायाव माने वार्क कालचार लाबोनो थाखाय बिथाङा आबाद मावदों आरो बिराद मोजां आबाद मावदों दिनैनि दिनाव जोङो बेबादिनो हरदो फ्रुइटनि आबाद मावनाया जोंनि थाखाय बिराद गिदिर आरो बेनिखायनो आङो जोंनि बिटिआरनि रायजो राजानि जानानै आबादारि जानानै आं बिथांखौ हाजार साबायखर बावदों आरो बिथांनिफ्राय जोङो कालसिंनि रायजो राजा आबादारिफोरनिफ्राय जोङो गोबां बेबादिनो आबाद बिथिङाव सोलोंनानै आं सानो जोंनि बिटिआरनि जोंनि आबादारिफ्रा गोबां इक'नमिकआव डेभेलप जागोन आरो मोनसे वार्क कालचार लाबोनायाव बिथांमोननि मोनसे अबदान थागोन बेखौ आङो दिनैनो बुंखादों आरो बे खोथाया सैथो बेखिनिखौनो दिनैहाय आबादारिफोरनो आङो फोरमायनो थाखाय आङो मोनसे फेसबुकाव दिनै भिडिअ आपल'ड जादोंमोन आपल'ड खालामदों दा बे खालामनायाव माबाफोर जे बुंनायफ्राव जे एसे एनै भुल जादोंब्लाबो बेखौ गासैबो आबादारिफ्रा जाहाथे आंखौ फंबाय आरो बिदा होनानै जाहाथे निमाहा होयो आं बेखिनिखौ बुंनानै गोजोन्थों जय